हेलो गाइस वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांखौ आंनि यूट्यूब चैनल बरायबाय ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटल होनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दिनै मैया आं जेनोखि मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन आंनि चेनेलावनो ओमफ्राय बे भिडिअआ गोबांथार भिउसबो जादों होननानै आं बुंनो हायो ओमफ्राय बै भिडिअखौ लानानैनो आं दिनै आंनि साइडनिफ्राय फंनैसो नोंथांमोनजों सावरायनो होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय बेयावहाय आं बुंदोंमोन जे नोंथांमोना मा सानो बे भिडिअनि सायाव कमेन्ट खालामनानै फोरमायहर होनना बुंदोंमोन बाव फ्राय मानसियानो कमेन्ट खालामनानै बुंहरदों गावबागाव साइडनिफ्राय ओमफ्राय कमेन्टफोरखौथ' आङो मेनसन खालामनानै स्क्रिनाव होनाय जानाय नंला जास्ट आं गासिबोनि कमेन्टखौ फरायजोबदों ओमफ्राय फरायनानै मोजां मोनदों आरोना ओमफ्राय आंनि बुंनो गोनाङा बेनो जे जेनोखि आंनि बे भिडिअखौ खिथाफिनबावसै सोरबा गोदान नायफैनायबो दं मोनथियाखैबो जानो हागौ ओमफ्राय जेनोखि दा मैयानि समाव मोनसे भिडिअ भाइरेल जादों बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर बेखौ साथाम हिनजावसा ओमफ्राय सानै हौवासा मोनसे गामियाव मिटिं जानाय समाव बुनाय मोनसे भिडिअआ गोबांथार दा फेसबुकआव भाइरेल जानानै दं ओमफ्राय बे भिडिअनि सायावनो आंबो दिनै फंनैसो नोंथांमोनजों सावरायसै मानो सावरायसै होनोब्ला गोबांथार मानसिया बुंदों दाय मोनोब्ला बेफोरबायदि इसिबां मानि साजा होनो नाङामोन होननानै बुंदों हय नंगौ थिग दाय मोननानै इसिबां मानि साजा होनांगौ बे नङा साजा होयोब्लाबो लाग्राया लाखायो लायैया लाखाया नों बुबाबो सोबाबो लाग्राया लायो लायैया लाखाया नों सोरबा लाग्रा मानसिया नों फंनैसो रावजों नों बुजायबानो लाग्राया लाखागोन आरोना ओमफ्राय लायैया हाजार बु सोबा इसिबांनाखि राय थेवबो लाया खिन्थु बिनि गेजेरजोंबो आं बुंनो साननाया जे नैबे भिडिअखौ जेनोखि नैबे बिनानावमोनहा आं कमेन्टनि खायफा खिथाहरदों ओमफ्राय जायगाखौ आङो मेनसन खालामला जिखुनु बिथांमोनखौ बुंहरदों उन्दै होननानै बिथांमोनखौ क्लास 10आव फरायनाय होननानै खिथाहरदों साफा सानै ओमफ्राय बे बेसेबां सैथो आं बेखौ बुंनो हाया ओमफ्राय बेनि गेजेरावनो बिथांमोनहा दासो नैबे क्लास 10 लेभेलाव फरायनाय उन्दै गथ'फोर बिथांमोना बुजिया सोमजिया गोरोन्थि मावफ्लांबाय हय नंगौ ओमफ्राय बिथांमोनखौ एसे एनै साजा होबाय थिगैनो दं खिन्थु मोनसे खोथाया बेल' जे भिडिअ बानायनानै हंगारनाया बे मोनसे एसे गाज्रि जादों आरोना मानो गाज्रि जादों होनोब्ला जेनोखि बिथांमोना बुजिस' हायैयाव नैबे दायखौ मावबाय गोरोन्थि मावबाय बिथांमोनखौ भिडिअ खालामनानै ससियेल मिडियायाव आपल'ड होनाया बेयो गोरोन्थि ओमफ्राय आंबो हंगारदों खिन्थु आंनियाबो गोरोन्थि जादों जानो हागौ आंबो होनो नाङामोन खिन्थु आंनि होनायनि मेन उद्देश्यआ बे नङा जे बेफोरबायदि भिडिअखौ बानायनाङा बैफोरबायदि साननानैसो आं नैबे भिडिअखौ लाबोदोंमोन ओमफ्राय समनि आंखालाव आं एसेबांबो नोंथांमोनजों भिडिअखौ बारा गोलाव बानायनो हायाखै ओमफ्राय आंनि बुंनांगौआ बेनो जे जेनोखि सासे अबेबा मोनसे गामियाव सासे मानसिखौ दाय मोनबाय बेखौ मिटिं खुंबाय रायजोआ बेखौ एसे एनै साजा होबाय बेयाव भिडिअ बानायनानै बेखौ फेसबुक ससियेल मिडियायाव होनानै लाब गैया मानो लाब गैया होनना बुङोब्ला बिथांखौ जा साजा होनांगौ होबाय बे होनानै थांबाय खिन्थु नों भिडिअ बानायनानै हंगारोब्ला सारा दुनियाव नुयो ससियेल मिडियायाव सारा दुनिया नुयो नुनायनि गेजेरजों मा जायो खायसे उन्दैफ्रा मा जायो नार्भास जायो गाव दाय मावनाय समाव बिथांमोना साननो हायाखैमोन जे भिडिअ बानायनानै हंगारजानाय लोगो लोगो मा सानबाय बे गाव लाजिनाय फैबाय जेनोखि मोनसे बाजाराव थाङोब्ला नोंनि बे भिडिअखौ नुदों नोंखौ जे बुजानाय मोनसे भिडिअ नुदों हाथाय बाजार नोंखौ नायगोन बिथाङा थांनो लाजिगोन बैफोरखौ सानब्रेनानै बिथाङा मा जायो गावनि जिउखौ फोजोबना लानो गोनां जायो खायसे गथ'फ्रा बेफोरबायदि सानस'हायैयाव गावनि जिउखौ फोजोबना लायो ओमफ्राय बेनिल' खोथाया मिटिं खालामनाय समाव नैबेबो आंनि साननायबा आरोना जेनोखि जाय गामियाव बे सासे उन्दै गथ'खौ दाय मोननानै मिटिं खालामदों हय थिगैनो दं खिन्थु मिटिं जायैनि सिगां बे गामियाव जेसेबांनाखि मानसि दं दानि जुगाव गासिनिबो गामियाव मबाइल गिदिर लानानै भिडिअ बानायनो रोंजोबसै खिन्थु बाव मिटिं जानाय समाव बिथांखौ एसे साजा होनाय समाव सासे गामियावसो सासे गामि बेंगिरि हिसाबै गावबुरा थायो बै गावबुराफ्रा मा खालामनांगौ जेनोखि नैबे दिनै जाना थांबाय जाबाय जाथाय बिथांखौ एसे साजा होबाय रावबो जोंनि गामिनि मानसिफ्रा भिडिअ बानायनानै ससियेल मिडियायाव होनो नाङा होननानै बेखौ सिगाङावनो एलार्ट होनानै मिटिंखौ खुङोब्ला ओमफ्राय नों मा साजा होयोब्ला बेफोरबायदि खालामोब्ला आं साबसिन जागोन होननानै आं सानो आरोना मानो होनना ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ नोंथांमोना माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सै
भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्टआव बाय।